खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों, बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङा दं गुवाहाटी नोगोरमानि गान्धी बस्तिनि मोनसे मस्जिदाव सिखाव खावनाय जाथाय। कस्ट'रिकानि क्रिस्ट'फार जसखौ खादों। गुवाहाटीनि माखासे सुबुंफोरा क्रिस्ट'फारखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायदों। क्रिस्ट'फारखौ दासान्दि गुवाहाटी पल्टन बाजार पुलिस थानायाव दोननाय जादों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। बेराफारसेथिं दासान्दि सोंनाय फिननाय खालामगासिनो पुलिस बिफाना। आमेरिकानि नोगोरारि क्रिस्ट'फार जसआ सिखाव खावनाय दायनि थाखाय गुवाहाटी पल्टन बाजारनि पुलिसनि आखायाव गोग्लैदों। मख'जाथावदि जसआ बर' हारिनि लाइमोन सिख्लाजोंबो मोजां मोननायनि सोमोन्दो दं होननानै गोबां सुबुंफोरा अजद दिखांदों एबा ससियेल मिडियायाव गोबां सुबुंफोरा कमेन्ट होदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। TVKनि बिजाथि बिजय तालापाटी थामहिनबा फावखुंगुर बिजय तालापाटी बिथाङा बृहस्पतिबाराव चेन्नाइनि 1000 लाइट्स बियाबाव जानाय मोनसे गिदिर रड श'आव बाहागो लादों। मख'जाथावदि तामिलनाडु बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंबाय थानाय समनि गेजेराव फावखुंगुरनिफ्राय राजखान्थिगिरियाव एबा राजखान्थियाव हाबनाय तालापाटी बिथाङा वलुरकट्टम साखाथियाव TVKनि बिजाथि JCD प्रभाकरननि जानानै फोसावदिंदों। बिसायख'थिनि गोख्रों फोसावनाया तामिलनाडुआव जागासिनो दं। TVKनि गाहाय बिजय तालापाटीनि रेलिफोराव गोबां सुबुङा थुबुर जादों। बिथाङा गावनो पेराम्बुर, चेन्नाइ आरो चिजि सानजा बियाबफोराव बिसायख'थि फोसावदिंनायनि अनगायैबो बिथाङा गावनि लोगो दोलोनि बिजाथिफोरनि थाखाय मदद होनो एबा बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय गोबां बियाबफोराव गोख्रोङै ओंखारदों एबा फोसावदिंगासिनो दं। मैया बिथाङा चेन्नाइनि T नगर 1000 लाइट्स आरो एगम'राव जानाय रेलियाव बाहागो लादों आरो बिथाङा बिबुंथि होदों। उत्तर प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय जादों। बुधबारखालि एबा मैया पासदेवरा हल्टआव ट्रेन गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव खमैबो 7 सुबुंनि जिउ खहा जायो। गरसना ओनसोलाव जानाय बे जाथाया गासै ओनसोलाव दावराव सोमजिहोदों। जाथायनि बागै खौरां मोननानै रेलवे आरो जायगानि पुलिस मोन्नैबो हानजाया जाथायथिलियाव सहैयो। मख'जाथावदि ट्रेन नाम्बार 12801 पुरुषोत्तम एक्सप्रेसआ थांगासिनो दंमोन आरो बे ट्रेनजोंनो मोनाबिलिनि 6:42 रिंगायाव रेलनि सौग्रावनायनि जाउनाव 7 सुबुंनि जिउ खहा जायो। रेल बिफाननि बिबानगिरिफ्रा दासान्दि नांगौ जानाय आयेनारि आरो खुंथायारि मावफारिफोरखौ मावफुंगासिनो दं। दावबायारिफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ खावलायहरनाय जादों दि रेलगारिया थाथ'नाय समाव नाङा फाङा ओंखारनो नाङा। हरखाबै ट्रेना खारनो हागौ बेखौ सांग्रांथि होदों आरो मावख'गिरिफ्रा बेखौबो बुंदों दि सुबुंफोरखौ रेल लामायाव थांनायनिफ्राय गोजानाव थानो आरो रैखाथि नेमफोरखौ गोख्रोङै मानिनानै
सोलिनो थाखाय खावलायदों। सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशन थामहिनबा CBSE आ 10 थाखोनि आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। 2026 मायथाइयाव खुंफुंजानाय आनजादनि फिथाइखौ मैया 15 एप्रिल खालाराव सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशनआ फोसावो, जायनि गेजेरजों गोबां उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरा गावबा गावनि डिजिटेल मार्कशीटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। मख'नो गोनांदि बे फिथाइखौ गोबां वेबसाइटफोराव फोसावनाय जादों। बेफोरनि गेजेराव cbse.gov.in, उमां एप, result.cbse.nic.in, saras.cbse.gov.in, parikshangam.cbse.gov बायदि वेबसाइटफोराव फरायसाफोरा गाव गावनि रिजाल्टखौ नायनायनि अनगायैबो गाव गावनि मार्कशीटखौबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। बे खेबाव भारतनाङै 93.70% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बिसोरनि गेजेराव हिन्जावसाफोरनि फिथाइया हौवासाफोरनिख्रुइ बांसिन एबा गोजोनथाव। हिन्जावसाफोरनि पास जानायनि जौखोन्दोखौ नायोब्ला हिन्जावसाफोरनि जौखोन्दोआ 94.99%, हौवासाफोरनिया 99.69%। बेबायदिनो भारत हादोर नाङै 2,21,574 फरायसाफोरा 90% बांसिन नम्बर मोननो हादों आरो बेनिनो सा 55,364 फरायसाफोरा 95% बांसिन नम्बर लाखिनो हादों एबा मोननो हादों। मख'नो गोनांदि बे खेबाव गासै भारतआव 25 लाखसो फरायसाफोरा बे आनजादाव बाहागो लादोंमोन एबा लिरदोंमोन आरो 23,16,8 एबा 93.70% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बे आनजादखौ थांनाय 17 फेब्रुआरि खालारनिफ्राय 11 मार्च खालारनि गेजेराव खुंनाय जादोंमोन। बैसाग दाननि सेथि खालार एबा गोदान बोसोरनि गिबि सानखालि हादोरसा नाङैनो मैयानिफ्राय रंजालि बैसागुखौ फालिदों। गोबां आफाद आरो धोरोम थानसालिफोराव इसोरनिफ्राय बोर मोननो थाखाय मैयानि समाव आरज खालामदों। बेबादिनो केथलिक, खृष्टान धोरोमनि सुबुंफोरखौबो गिर्जाफोराव बैसागो बोथोर आरो गोदान बोसोरखौ बिथा खालामनानै आरज खालामनायखौ नुनो मोनदों। बे समाव नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बर' हारिनि आंगो बैसागो रंजाथाइखौ 2023 मायथाइनिफ्राय माखासे खृष्टान सिबियारि एबा धोरोमारिफोरा फालिबोनो हमदों। बेबायदिनो आसाम नाङैनो रंजालि बैसागु फोरबोखौ गासै हारि हारिसाफोरानो रंगिना संगिना हाबाफारिजों फालिनायखौ नुनो मोनदोंसै। बे समावनो BTCनि गाहाय सहर क'क्राझाराव थानाय डन बस्क' केथलिक गिर्जायावबो मैयानि गोथार सानाव ख्रिस्टियान धोरोमारिफोरखौ प्रभुनि खाथियाव आरज गाबनायखौ नुनो मोनदों। उन्दैफोरनो बोर होनाय, गेदेर एबा देरसिनफोरखौ खुलुमनानै बोर लानायखौ नुनो मोनदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 1901 मायथाइनि उनाव बर'फोरा खृष्टान धोरोमखौ बजबना लाखांनायनि उनाव बैसागु फालिनायनिफ्राय जानगाराव थादोंमोन। नाथाय 2023 मायथाइनि उनाव बर' खृष्टान धोरोमारिफोराबो बैसागुखौ बेफोरबादि गाबगोनां महर फालिनायखौ नुनानै बर' हारिनि गेजेराव गोजोननायखौ मोनदों आरो बेबादिनो हारि हिसाबै गावनि आंगो एंगारनो हायै बैसागु फालिनायखौ बजबनानै लादों। जों मिथिगौ थांनाय माखासे दानफोराव आसामजों लोगोसे BTCनि गोबां इउनिसेक्स सेलुन पार्लारफोराव आयेन बेरेखा इसिङारि हाबा मावग्रा खायसे लाइमोनफोरखौ हमनानै पुलिस बिफाननि आखायाव गथायदों। बेबादिनो फिन आरोबाव आसाम गवालपारा जिल्लानि गंसे हटेल मायुर हटेलनिफ्राय सिग्रोमनानै 7 फालांगिरिफोरखौ हमनो हादों पुलिस हान्जाया। मिथिनो मोननाय बादिब्ला गवालपारा जिल्लायाव हर गेजेराव खालामनाय अपारेशनाव देहा फालांगिनि रेकेटखौ हमनो हादों। पुलिसा सनिबारखालि बुङोदि 3 सेंग्रा आरो 2 आइजोफोरखौ हमनो हादों। दासान्दि हमजानाय सुबुंफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। हमजानाय सुबुंफोरखौ BNSनि सेक्सन 61/2 आरो 143 जों लोगोसे होबथाजानाय एक्ट 1956नि सेक्सन 345 आरो 7 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। देंखो महरगिरि अरुण नार्जारीनि रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गजराज बंसी कालचारेल ससाइटिया दाहा फोरमायदों। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि तुलसीबिल गामिनि थागिबि मुंदांखा देंखो महरगिरि आरो खन्थाइगिरि अरुण नार्जारीनि हरखाबै रुंसारि जानायाव गासै ओनसोलाव दुखुनि सायख्लुम सोमजिहोदों। अरुण नार्जारीनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै गजराज बंसी कालचारेल ससाइटिनिफ्राय फारियै दुर्बासा राय, अनिल बर्मन, दीपनजय राय, मिथुन राय, रतन बर्मनजों लोगोसे गजराज बंसी हारिमु ससाइटिनि सोद्रोमाफोरा रुंसारि महरगिरिनि न'आव थांनानै खौरां लाहैदों
आरो नखरनिसिम दाहा फोरमायहरो। मख'नो गोनांदि गावनि थांनानै थानाय समाव अरुण नार्जारीया मोनसे गेदेर सुबुं समाजनि गेजेराव देंखो सोलोंनायाव नांथाबनानै रावाव गोबां लिरदोंमोन, नाथाय गजरा सुबुंसि हारिनि देंखोखौ गोदान महर होनो नाजादोंमोन। बे समावनो रुंसारि देंखो महरगिरि अरुण नार्जारीया गजरा सुबुंसि रावाव रंगिला मुंनि गांसे गोदान मुगानि अडिअ' केसेट थियारि खालामनानै खोनासंगिरिफोरनो गथायदोंमोन। 2022नि रंजालि बिहु एबा बैसागुआ जुबिन गार्गनि अनगायै गिबि खेबै आसाम रायजोआव खुंजाबाय। मख'जाथावदि रुंसारि जुबिन गार्गनि अनगा बिहु फालिथाया एबा रंजानाया ओरैनो बारलाङामोन। दुखुनांथाव बाथ्रा दि 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बिथांनि हरखाबै रुंसारि जानायनि उनाव बिथांखौ गारनानै एबा बिथांनि अनगा बिहु फालिजानाय बेयो गिबि खेब। थांना थानाय समाव जेब्ला जुबिन गार्गनि गाराङा गासै आसामाव बिहु रंजाथायाव बिथांनि गाराङा गोसारोमोन, बेराफारसेथिं जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गआ सनापुरनि जुबिन खेत्रआव थांनानै रुंसारि जुबिननि सावगारियाव मान बावो एबा मांखरसालियाव मान बावो। हादोरसानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय अनसायगिरिफ्रा जुबिन खेत्रआव बिथांनि फारसे मान होनो फैदों। बेराफारसेथिं बिथांखौ मान बावनो थाखाय गुवाहाटीनि गोबां बिहु कमिटि जेरै बेलतला, लाटासिल बायदि बायदि गोबां कमिटिफ्रा गावसोरनि हारिमुवारि हाबाफारिखौ केन्सेल खालामनानैब्लाबो बिथांनि जुबिन खेत्रआव फैनानै मान होनो फैदों। क'क्राझारनि गसाइगावआव सा6 मोसौ बेदर फालांगिरिफोरखौ पुलिसा हमदों। पुलिसा गसाइगाव बावरागुरियाव मोनसे अपारेशन खालामना मोसौ बेदर दैथायग्रा सा6 सुबुंफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। बावरागुरि पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सौरभ ज्योति बर'आ फुंनि समाव सिग्रोमनानै सा6 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफ्रा मोसौ बेदरनि आयेन बेरेखायै फालांगि खालामनायाव लोब्बा दंमोन। गसाइगाव ओनसोलाव अपारेशननि समाव पुलिसा बिथांमोनखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिसोर गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा मोसौ फालांगिजों लोगोसे मोसौ बेदरनि फालांगि खालामनायावबो लोब्बा दंमोन। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ तैयाब आली, रियाजुल आली, ममिर हुसैन, आकबर आली, जाकिर हुसैन आरो फुलबाबु शेख होननानै सिनायथिनाय जादों। हायद्राबाद आरो तेलेंगानायाव लामा जाब्रबथायफोरा बांबोगासिनो दं, जेराव थैनाय आरो जोखोम जानायनि अनजिमायाबो बांबोगासिनो दं। बे बोसोरनि गिबि 3 दानावनो हायद्राबादाव 1091 लामा जाब्रबथाय आरो सा 82 सुबुंनि जिउ खहा जादों, जाय मोनसे बांलांनाय खैफोदखौ दिन्थियो। थांनाय बोसोरनि रुजुनायाव जाब्रबथायनि अनजिमाया गोबां बांदों, नाथाय थैनायनि अनजिमाया एसेल' खमायदों। बे समावनो जोखोम जानाय सुबुंनि अनजिमा आरो जाब्रबथायनि गिख्रंथाव थासारिया बांबोगासिनो दं। पुलिसनि नायबिजिरनायाव बेफोर बांसिन जाब्रबथायनि गुबै जाहोना गोख्रैथि सालायनाय, गोरोन्थि लामाजों दावबायनाय बायदि बायदि। हादोरसा पुलिसनि खारिथिनि बायदिब्ला गासै तेलेंगानायाव थांनाय बोसोरनैयाव लामा जाब्रबथायफोरा 20% बांदों, जेराव केसफोरा 2023आव 22,900 लानानै 2025 सिम 27,300 सिम बांदों। मावख'गिरिफ्रा बे बांनायनि मोनसे बाहागोखौ मोजांसिन रिपर्टिं होनायनि थाखाय बुंदों, मानोना दा फिसा फिसौ जाब्रबथायफोराबो रेकर्ड जाबाय आरो एफआइआर रेजिस्ट्रेशनफोरा बांदों। आसाम एसेम्बलि बिसायख'थिखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोबांथार सावरायजानाय आरो गोसारनायखौ नुनो मोन्दों। बिसायख'थिनि रिजाल्ट एबा बिसायख'थि फिथाइ होयिनि सिगांनो एग्जिट पल फोसावनाय। गोबां आइटि सेल, गोबां दोलोनि मददगिरिफ्रा, आसामाव थानाय सोरखार खुंथाय आरो बेरेखा दोलोनि सुबुंफ्राबो गाव गावनि एग्जिट पलखौ फोसावदों। जों मिथिगौ, आसामजों लोगोसे भारतनि मोनबा रायजोनि एसेम्बलिनि रिजाल्टआ एबा फिथाइया फैगौ 4 मे खालाराव मोनगोन एबा फोसावनाय जागोन। मख'जाथावदि एसेम्बलि बिसायख'थिया थांनाय 9 एप्रिल खालाराव आसाम, केरेला आरो पुडुचेरीआव जानानै थांदोंमोन आरो फैगौ 4 मे खालाराव फोसावनाय जागोन बर्डनि फिथाइखौ। नाथाय बर्डनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो दासान्दि बिटिसिनि खुंथाय सोरखाराव थानाय बिपि पार्टिनि माखासे सुबुंफोरा एबा आइटि सेलफोरा एग्जिट पल फोसावदों, जेरै बिपिएफआ मोनगोन 11, बिजेपिआ मोनगोन 4 आरो इउपिपिएलआ 0 बायदि बायदि फोसावनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा इउपिपिएल पार्टिनि आइटि सेलफोराबो फोसावनाय एग्जिट पलनि बायदिब्ला 15 बिटिसि एलएसिनिफ्राय इउपिपिएलआ मोनगोन 9, बिपिएफआ मोनगोन 3, बिजेपिआ मोनगोन 1 आरो कंग्रेस आरडीआ मोनगोन 1। बेबायदिनो बायदि बायदि एग्जिट पल फोसावनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो आसामनि बेलायावबो बिजेपि, कंग्रेस आरो गुबुन गुबुन एआइयुडिएफ पार्टिफोरा एसेखिनि मोनगोन बायदि बायदि एग्जिट पल फोसावनायखौ नुनो मोन्दों।
बेबायदिनो MLA बिसायख'थिखौ लानानै थांनाय बावैसो सिगाङाव बारग' मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो गावनि ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों ओरैबायदि बुंदोंमोन दि बिथाङा BTC बिसायख'थिनि रिजाल्टखौ लानानै फोसावदोंमोन, जेराव बिथाङा ससियेल मिडियायाव लिरदोंमोन दि दासिमाव फैनाय रिपर्टनि बायदिब्ला बे बिसायख'थियाव UPPL आरो BPF मोन्नैबो BTC हालामनिफ्राय समान समान देरहागोन आरो BJPआ मोननै, कंग्रेसआ मोनसे देरहागोन होनना बिथाङा BTC LACनि बागै बुंदोंमोन। मख'नो गोनांदि फैगौ 23 आरो 29 एप्रिल खालाराव आरोबाव आसाम केरेलायाव जानाय बायदिनो मोननै रायजोआव खुंजागोन बिसायख'थि। फारियै 23 एप्रिल खालाराव तामिलनाडु आरो 23 आरो 29 एप्रिल खालाराव वेस्ट बेंगलाव खुंजागोन बिसायख'थि। दायो बे मोननै रायजोखौ लाफानानै जयैनो मोनबा रायजोनि बिसायख'थि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि बे बाराव आसामाव सोरनि सोरखार खुंथाय फैगोन, सोर जागोन आसामनि CM। बे बाथ्राखौ नोंथांमोना नोंथांमोननि प्रेडिक्शनखौ फोरमायहरनो एबा कमेन्टनि गेजेरजों लिरहरनो हागोन। बबे पार्टिनि खुंथाया आसामाव सोरखार खुंगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आसामा सोर दोलोनि दखलाव फैगोन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।